শংকৰী ধৰ্মটোক মানে আমি এৰিবলৈ অলপ টান পাইছিলোঁ, তথাপি মানে এতিয়া আমি বাথৌত আহিলে যেতিয়া বাথৌটোলৈ ভালেই লাগিছে। এতিয়া মানে ল'ৰা ছোৱালীবিলাকেও তেনেকুৱা মানে বাথৌ ধৰ্ম লোৱাৰ পিছত চবেই মানে ধৰ্মৰ প্ৰতি গুৰুত্ব দিছে। প্ৰতি সপ্তাহ মঙলবাৰে আমি আৰচত বহোঁ, মানে ভালেই লাগিছে। ভাল লাগিল। আৰু আজি যে এইটো প্ৰগ্ৰাম হ'ল, এইটো চাইখিনি কেনেকুৱা লাগিল? চাই বহুত ভাল লাগিছে। তেনেকৈ আগলৈ মানে এনেকৈ মাজে মাজে আহি আমাৰ মাজত এনেকুৱা এটা অনুষ্ঠান পাতি আমাৰ ল'ৰা ছোৱালীখিনিক যাতে আগবঢ়াই নিয়ে, তাৰ কাৰণে ধন্যবাদ থাকিল। এইটোनो आरो बे समाव जों आवगायबावनि बेयावनो जोंहा बे सियालमारि गामिनि सासे दैदेनगिरि जोंनि गेजेराव दंबायो। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै जोंनो एसे फोरमायगोन। दिनै बेयावहा नोंथांमोना बे हाबाफारिखौ लाबाय, एसेबां मोनसे गोरों खम समनि गेजेरावहा खुदिया गथ'फोरखौहाय माबोरै बेबायदि रोंहोनाय बे थासारिखौ खालामखो जोंनो एसे फोरमायगोन। खुलुमबाय। आंनि मुङा जाबाय लिम्बु बसुमतारी। आंनि गामिया बरझार। जों माने सियालमारि कसारिजों बरझारजों लोगोसेनो माने खेला मोनसेयानो। जों बे गामियाव गोदानसो दा जोंहा बाथौ गायसननाय जादों। बेनि 27 आगस्ट मासावहा जों गासै सियालमारि गामि नांनानै गायसनना लाबाय। माने बे जोंहा गोदोहा संकरिया धर्म दंमोन, बा बेखौ दाबो एंगारजोबनो हायाखै। माने नाथाय बे मासावनो जोबगोन जोंहा। माने बेयाव जों थानसालिखौ आलदाहै लुना एसे फिसाहै लुनानैबाबो जोङो लाथ'दों। दा देग्लाय बोसोराव गासै ज'आनो जाजोबखाबाय, माने गासै न'खर गायजोबनाय जाजोब्बाय। बे इतिमধ্যे जोंहा माने दा दिनै जा हाबाफारि महिला बोराइनि सरनावहा जा मोनसे हाबाफारि बाथौ बिबुंसारनि गेजेराव बे हाबाफारिया दङ होननानै जों सानाखैमोन। दिनै मोनदांनो हाबाय, दिनै बाथौ बिबुंसारनि गेजेराव बेबायदि हाबाफारि दङ होननानै जों सानाखैमोन। दिनै जों बे बाथौ बिबुंसारनि बेलायाव बेबायदि हाबाफारि लानायखौ मोननानै जोंनि उन्दै खुदियाखौ गथ'फोरखौ लानानै जाबायदि थुलुंगा बा मिथिहोनो हाबाय, बिनि थाखाय आं बिराद रोजा साबायखर बावनाय थायो। आरो गासै रायजो राजा गारजेनफोरनिफ्रायबो आं रोजा साबायखर बावदों। बेबायदि जुदि जों बे फैबाय थानाय बोसोरफोराव जुदि बेबायदिनो जों लालांबाय थानो हायोबा जोंनि उन्दै खुदियाफ्रा आरो माने मोजां जालाङो। उन्दैनिफ्राय धोरोमखौ जुदि बिथांमोना साननो हायोबा, बुंनो हायोबा आरो फरायनायथिं दावगानो हागोन। बिथांमोननि जा बिदि मोनसे मोजां थांखि लादों, बिनि थाखाय आं मोजां दा बे हाबाफारि लानायखौ आं रोजा साबायखर बावनानै दिनैनि जा महिला बोराइनि सरनावहा जा हाबाफारि मोनसे खुंलांबाय, आं दिनैनि बे गोथार बेलासे समाव रबिबार साननि बे हाबाफारिखौ लानानै आं आफा इसोर बोराइ बाथौनिथिं रोजा साबायखर बावनानै आं बे हाबाफारिखौहाय खुंनायावहा गासैबो रायजो राजाया मदद दङ ना? गासै गार्जेनफोराथ' मददआनो दं। ओमफ्राय मिथिस' हायाखै, सोरबा मिथियाखैमोन मा हाबाफारि खुंदों। नाथाय जोंहा खुंगिरिया फोरोंगासिनो दं। दिनैसो साननो हादों जे बेबायदि हाबाफारिखौ जों नुवाखैमोन। दिनै बाथौ बिबुंसारनि गेजेराव बेबायदि हाबाफारि दङ होननानै सानाखैमोन। दिनै नुनासो सानदों जे बिराद मोजां मोनसे हाबाफारि दङ। आरो बेबायदि हाबाफारिखौ जुदि लालाङोबा जोंनि निस्सय उन्दै खुदियाफ्रा बिराद मोजां जालांगोन होननानै बयबो माने दा बाख्नायदों। आरो बे हाबाफारिखौ माने लालांबाय थागोन होननानै गासै रायजो राजानो खावलायदों। आरो बेबायदिनो मोजां जागोन होननानै आं जोबनायाव आं बेखौनो मोन्थिनो लुबैबाय, नोंथांमोननि गामियाव दा बेसेबांसो न'खर दङ? जोंनि गामियाव जौसेनो 4 न'खरल' खम दङ। गासै सियालमारि